दिनै नाफाम जागोन फार्स्ट टाइम ओइ सापातखौसो मिथिदां फानलिलै नैला रङियानिफ्राय नैलानिफ्राय लाना फैनायमोन मालाबानो लाना फैनायमोन ओमफ्राय जाथाराखैमोन ओमफ्राय दिनै आं न'आव फैदों नालाय माने मैया फैदोंमोन आरोना ओमफ्राय दिनै आंनो संगोन आं संफेराखै दानो संगोन आं माबायदि जायो नायनोसै आरो माइरंबो खबाय हादो र' आं नायगोन र' एसेबां लंनाय हो बुरजा हो फालौआ गोथां आलुआलाय बारा गोरानासो आलुयो गोराना ओइ अखा हानायाव लाबोजायो फायनोनो जासिगोन मा माबा गोरा जाना दङ ना ए बाबु जागोन ना जाया खनसेयाव माने हो गया मा मोननै सामस ओमफ्राय खारै होबाय दानो गोदौखाबायानोखा खारैखौ खम हो नांजासेथ' होनांगोन होमबाबो जाबाय दे इमान खारै जाबा माबा जानाय आं जाबायलै जाबाय गोदौदो एरनांगोन नामा गारबासेला ओहो जि गोथाव नुखाबाय हा दिनैसो मोनजासिगोन बेसेबा गथ' फिसा टाइमाव मोनजानायमोन ओइ माबाया दरजाबां खन दै लाव लाव गोजा एसेबां दै होनानै माबाखालाय खारैयाथ' होबाय गैयानो खारौ राननांगोन आरो माया गैया जानो नाफामानो गैया नाफामा इदिनोखा दा एसे गथा जागोनलै मा रग' रग' थाना आरो मानो थुलिदोनो गथा जाना दंमोन माला रानगोन बिदिया जानो लुगैसोबाय आं खुदै गलायलायबाय दिनैसो मोनजासिगोन ओरैनोबा बेसेबा बोसोरनि उनाव इथिं राङालाव जोगोनार मतलब सिगाबेन एवफ्रामनाय रुयालै दानि थास'आ नङा मायाबा थास'आ रुयानोखा जोंनियाबो दाख्लै बया आधाया रुइदा आधाया रुयाखैनोखा होमबाबो जानो मोजां नाङो दे इदिखौनो खारैखौनो माखासे जानाय बायसासो मोनदों नामा खारै माखासेबो जानो नाया गथाय जोबा माने एसेबांमानि रग' रग' होनो आं मोजां मोनो जानो बेखिनिखौ मा खालामगोन दा हराव जागोनखौनो दानो एवफ्रामखानानै दोनबाय बारा जाबाय दोनबाय र' जांख्रिबाय थानाय हाबगोन जांख्रिबाय थायाखैलै खासिथारा होनि गंगार दुन्दिया सारायनि अबस्थाया जि लेथ्रा जाखाबाय दं साराया सारायानो जि लेथ्रासो जाबाय आरो एसे रानबावहोनांगोन नारजि बायसासो नुदो नारजि रानाखै
दोङो पापर नाफाम दाउदै आलु सयाबिन jangan loh ready